खुलुमका चिने बुबा ग्राना जों तंमांखा हरियाणा स्टेट जों मानुंगिया मासायांगै तंगै जों चिने राजानो हेल्प सानमानि बागै जों तिने राजाङै चिने बागै हेल्प रखका जों मांखा जों तंथका बुखाबायनो हायपाना राजा जुनो तैसा साहजाक जरनो जदि नरकनि ताइबो प्रब्लेम दङ हंखाय हेल्प खायनाय होनै सावो ओंखाय जों अकग्रब खानावै ताइबो बुखा तंथकलायमानि कारनैनो जों तिने महाराजानो भिडिअ खालाय रखनानि बागै भिडिअ खालायलायो जतनो खुलुमका महाराजानोबो खुलुमका।